दिनैनि खेलायाथ' ओरैबायदि आगुन जादों चिरां डिस्ट्रिक्ट खेला मेला बिसिडिसिनि सिङाव थानाय लावख्रिगुरि सानजारां गेलेग्रा फोथाराव होनाया खेलायानो जादों जाहैबाय हाथिमारा पावार क्लाब भार्सेस ओरैहाय मालिबिथा सिनायथि एफसि आरोना दा मोननैबो टीमा ओरैबायदि हायार दङ डेन्जार जादों आरोना खेलाया गोजाननि गोजा हायारफ्रा नायदोनै जायनि फलाव जोङो टिकेट दाननानैसो नायनो गोनां जायो आरोना नायनो प्लेयार्सफ्रा नायनो हामाखै दा नायदों नायगिरिफ्रा माबायदि नायदों वा ओरैबायदि मानसि आरोना दा आङो मोजां क्लियार भिडिअ लाबोगोन आरोना दा जास्ट आङो लाइभ होबाय दसे फुरा आरोखि दा बर्थमान गरथाम गरनै आरो गोथां गारनाया गरथाम सोनानै दं गोमो गारनाया गरनै आरो दा फुरा लुखा आरोखि खेलाया दा कमेन्ट खालामलाय सोर सोर बबेनिफ्राय लाइभआव दं नै ओरै जोंना दं ब्रादार सोंदों माबायदि मोनदों देरहानाया आयु नुबाय दा नै साफना वा गसंजोबखाबाय मानसिफ्रा सिनायग्राफ्रा नै सिनायथि एफसिनि मालिक जोंना नै नानिया थांखो अ नै नानिया बिनि नामावनो लादों दे सिनायथि एफसि बिनि नामावनो ओमफ्राय दा गरसे देरहानानै दंथ'यो आं दा क्लियार भिडिअ लाबोगोन दे वा ओरैबायदि इन्टारेस्टिंखा दिनैनि भिडिअआ फुरा सापर्टजों नै मानसिया अयथासार दे फुरा नै वा दा नायदो नै लोगोफोर ओरैबायदि दामाखा मानसि जादोंना सेंग्राफोर बेंला इउटुबार माबायदि मोनदों हा डेन्जार ओइ जिसन माबायदि मोनदों नायदो नै सेंग्राफ्रा फुरा गरम गोजा आरोना दिनैनि दिनावहाय अयथासार नै औ लाइभसो खा फंबायमोन नै डाइरेक्ट लाइभसो होखादों आं दा नायदो नै ओरैबायदि मानसि रायज्लायजाया दा मबाइल गंसेजों खेबना लाखाबाय बरथिकनो नैबे मबाइलजों रायजोफोर दा नुगोन आरोना आं क्लियार भिडिअ लाबोगोन दाहाय ओरैहाय फुरा नै मानसिया रहेन नार्जारि सनितपुर चिरांनि अके थेंक इउ ब्रादार चिरां डिस्ट्रिक्ट जादों डेन्जारलै मानसिया खिन्थु ओरैबो सोदों गरथाम गरनै दसेन सुखायफिनलायखायो आरोना फाग्लाखा मोजां दा खबर सबर ने देरहाथारगोन दे वाव दा ओरैबायदि मानसि आरो फुरा नै आं जाथ'ले आखाइया माबा गैथ'वा नै बवा बारा सापर्टजोबलै फुरा नायलाय मानसिया थोरफो मोननै मोनथामखौलाय जिरायलां फुरा खानो बाजै खेलाया माबायदि ओरैबायदि मोजां दा बयबो नै रेडि जोबखा फुरा ने आब' मोजांखा दा नै दा आङो इउटुबाव क्लियार लाबोदों दै लोगोफोर क'क्राझार आदै थेंक इउ ब्रादार एन ब्लग बबेयाव खेला जादों चिरां डिस्ट्रिक्ट खैला मेला बिसिडिसिनि सिङाव थानाय लावख्रिगुरियाव आरोना नै ओरैबायदि मानसिखा जायगा मोनलायो आरोना हंनै मानसिया मा जाखोलै आइयो आं खेबनो हास्लाबाखिद्रा हैद मानसिया माबा जाबाय नै मारै जाखोलै मबाइल गंसेयावबो थाखो नै दा फुरा आथिं लोरि गुलायखाबाय आरोखि ना माथो मा जाखो आथिं बायबाय नामा लाइभसो लाइभ लाइभसोखा अननाय नायगासिनो मानसिफोर
माबा मोनसे जाबाय आरो आथिङा प्लेयार्सफ्रा मथा मथि लोरिदोंफोर जानो हागौ दा बिदि आरो ओमफ्राय दा डेन्जार जागासिनो आं दा क्लियार लाबोगोन दे इउटुबावहाय लोगोफोर दैमालु मुसाहारि सोर देरहाखो ओइ मालि बिथा देरहाबाय लोगोफोर नै जोबनायजों नों कमेन्ट खालामनायजों लोगोफोर दे मालि बिथा देरहाबाय दायो मालि बिथा माने सिनायथि एफसि आरोना गरनै गरथाम ओमफ्राय पावार क्लाब आं दोनथ'बाय दे लोगोफोर लाइभखौहाय दा इउटुबाव नायदो नोगोद डेन्जार खेबना लाबाय आं दिनै